Puilano, Chini Joto Media Rano, Hamaya Faro, Jeng Tini Ttaadc Haphang Ningai, Jotono Kakahamai Lam Shogo, Khunai 7 तारिख डिसेम्बर 12टानि सिमी सारिक जरा चिनी टीटीएडीसी हाफांग बाय स्नामजाक चिनी बुबाग्राम नाइकलजाक ते चिनी ऑनरेबल सीएम तिदुलजाक खना चिनी तिप्रासा यूथ्स एबा चिनी जतो यूथ्स उनबगै बेलेखाने खातुं जानाय कक खना आसक सालकलमा जों नासिं तंगमानि टीटीएडीसी सुपार लीग खना जेंना थाङै दंगो अ जेंमानि पान्दावो चिनी जतो हासिनि लुकरंनो खाबाय लाम सगो खना खुमुलुं स्टेडियामो 12टा तामफ्रो जों रसामुं मसामुं चिनी कालचारनि सुमुं तामुनि बिसिंतै खना अ पान्दा जेंजानाय अ पान्दावो फाइमानजा फाइना बगै जतो आमसानि लुकरंनो खाबाय लाम सगो जों टीटीएडीसी हाफांग निंगै खान कयदो लखन जाखता खना चिनी टोटल चिनी 10टा चिनी टीम डिस्ट्रिक्ट दङ अब जों ए बी खलाय जों ग्रुप्स नामजा आमन शेड्यूल जे चार्ट जों नरनो चिन नं मेडियन बिसिंते जों या फारिनाय ते जों अलरेडी जों ऑफिशियली जों चिनी जे थ्रु ते जों सेन्ड खलायया खना दलनि बातायनाय खना दलनि जेंमान बिसिंते चिनी एवरी वीक जों जे चार्ट जे स्नामानि शेड्यूल अब जों नं बिसिंतिनो जों चिन लुकरं या फारिनाय आमो जों लाइव फुनुक जानाय जों जत आमसे चिन डिस्ट्रिक्ट अफ खेला जों जानाय फाइनल लिंक जों हाइनो हाइदास जों खुमुलुंगो फाइ जों थंलाय फिनाय खाना का सामने दल बे yang side be yang side खना चिनी वेस्ट नि दङ दाइ चिनी चिनी जम्पुइनि इनके तासो अब कोई ता मैच थंदने खुमुलुं स्थिति है मके चिनी खना खुमुल टोटल चिन चार्ट साम दङ आ चार्ट न आं न या फारनाय नर अब क्लियर खलाय चिनी लुकरं या फारदि खाना सादा पातान खना बाटान चिमी चेंजानाय बुला चिनी कल्चर सामु सुमि बिसिंतै चिंगा मा चेंगै चिंगा थंमुंगो खना चेंजानाय हामाय